사호 ले यदि बरो थाइबाग माने आइ आंबो जे साना दक कन्टे खाइमागो पाइनेके पाइबिमागो जे सामजुक नाइ बरो क्रे दक पाइबजुक तंखे कमेन्ट खाइदि कमेन्टनो नाम्बार रनाय कन्टे खाइजों नाइ न कमेन्ट खाइबाय दि तै गोसो एकार नाइ तंनाय आं ब्लग न तै गाहाम गाहाम थांनाय ada नाइदि बसो खाखुन लमसा बसो बां नाइदि नाइदि जो मगजा जे सानाय कन्टे खाइबाय दे नाइदि बर थाइबाग माने कम कम खाखसुको दै जरना मोसौ थक फाक रखरा नाइदि बसो थाइबां हा खुतु खुतु इस नंबाय नाइदि बर थाइबाग माने आइयापा हासुक जमग नाइदि बरबो थाइ जे सानाय कन्टे खाइमागो kakani logo bisa baru pun itu mulai tuh boro kri miang bibi tongnai ole ngai boro thaibaon chep sa khakhil ko an bar bo sotoi khadi ko undo sotoni ati sa khi khadi kaji boro thaibang mani